माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय सोरनिबा थुनजुनाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बिथांमोनहा बिसमुरियाव थानाय इउथ बिपिएफ मावखुलियाव बिपिएफआव जयेन जाहैदोंमोन। दा दिनैनि समसिमाव बा दिनैनि थारिखसिमाव बिथांमोनहा दिनै बुजिनो हाहैबाय बिपिएफ दोलोआव जे सिङाव बेसेबा गिदिर केन्सार बेमार जानानै दंसै बेखौ नुहैनानै बिथांमोनहा गिखांनाय मोनहैनानै बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि बे केन्सार बेमार गोनां पार्टियाव बाहागो लानायखौ मोजां जाफैनाय नङा होननानै बिथांमोनहा दिनैहाय जायफ्रा जयेन जाहैदोंमोन बिथांमोनहा सिगाङावबो 9 जनसो जोंनाव बरायनानै फैफिनखाबाय आरो दिनैहायबो माखासे बिथांमोनहा फैबावबाय। गिबियावनो जोंनि देबोरगाव हालामनि सिङाव थानाय साफ्रोमबो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम दिनैनि बे मोनाबिलि समावहाय नोंथांमोननि मिडिया बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिं बड'लेण्डनि गेजेरजों आङो बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों आरो दिनैहाय बे मोनाबिलि समावहाय जोङो जोंनि देबोरगाव ब्लकनि इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव जोङो नोंथांमोनखौ लेंहरनानै जथुमनाय जाहैदों। बे जथुमनायाव आंजोंनो बाहागो लाफादों जोंनि देबोरगाव ब्लकनिनो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि सबिन शर्मा बिथां दंफायो। लोगोसे जोंनि देबोरगाव ब्लकनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो स्पेसियेलि हल्थुगाव प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिसिडिसि चेयारमेन गोबां बिबानगिरि बिथांमोनहा बेयाव नुजाफैदों। उद्देश्यआ बेनो जोंहा बुंनांगौ खोथाया बेनो दिनैहाय थांनाय जानुवारि दानावहाय हल्थुगाव प्राइमारिनि माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय सोरनिबा थुनजुनाय सोरनिबा फाव फान्दायनायाव बिथांमोनहा बिसमुरियाव थानाय इउथ बिपिएफ मावखुलियाव बिपिएफआव जयेन जाहैदोंमोन। दा दिनैनि समसिमाव बा दिनैनि थारिखसिमाव बिथांमोनहा दिनै बुजिनो हाहैबाय बिपिएफ दोलोआव जे सिङाव बेसेबा गिदिर केन्सार बेमार जानानै दंसै बेखौ नुहैनानै बिथांमोनहा गिखांनाय मोनहैनानै बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि बे केन्सार बेमार गोनां पार्टियाव बाहागो लानायखौ मोजां जाफैनाय नङा होननानै बिथांमोनहा दिनैहाय जायफ्रा जयेन जाहैदोंमोन बिथांमोनहा सिगाङावबो 9 जनसो जोंनाव बरायनानै फैफिनखाबाय आरो दिनैहायबो माखासे बिथांमोनहा फैबावबाय। फैनानै बिथांमोनहा फोरमायफैदों आरो बिथांमोनहा बुजिहैबाय बिपिएफ दोलोनि सिंनि अबस्थाया एकदमबारे गैथारला आरो बेनि अनगायै देबोरगाव समस्थिया गाज्रिसिन जाथारबावबाय होननानै बिथांमोनहा जोंनो फोरमायहैदों। दा बिपिएफ दोलोखौ लाखिग्रा बिपिएफनि जानानै खामानि मावग्रा सासेबो दैदेनगिरि गैला जोङो बिमा बिफा गैयै मावरियासो जाहैदों होननानै बिथांमोनहा फोरमायफैबाय आरो जोङो ओंखायनो बिथांमोननि दुखुखौ नुनानै बिथांमोननि आलाय सिलाय जानायखौ नुनानै जोङो दिनैहाय ज' जानानै दिनै जोंनि देबोरगाव ब्लक आरो हल्थुगाव प्राइमारिनि गासै दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ बजबनानै लाफिननोसै होननानै जोङो बे दिनैहाय बेयाव जोंनि देबोरगाव ब्लकआव जथुमनाय जादों आरो दिनैहाय जोङो मिडिया बिथांमोननि गेजेरजों जों क्लियार खालामदों जोंनि इउपिपिएलनि दरजाया जेब्लायबो खुला जाय व्यक्तिफ्रा इउपिपिएल दोलोखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो बिसोरबायदि व्यक्तिखौनो जोङो जोंनि इउपिपिएल दोलोआव जायगा होयो आरो जोंहा उन्दै गिदिर सानलायनाय जेबो फारागथि गैया। जायहा जोंनि इउपिपिएल दोलोआव फैयो बिनोनो समान मोनथाय समान अधिकार होनानै जोङो गासैबो खामानि मावनायनि सुबिदाखौ होनाय जायो। दिनै बे बेलासि समाव जायफोरा गोदानै जोंनाव जयेन जानो थाखाय आवगायबोफिनबाय बिथांमोनखौ आङो देबोरगाव ब्लकनि आफादगिरि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय आरो बिथांमोनखौ लाफानानै जों अरायबो खामानि मावलांगोन फोथायनाय थाबाय आरो जोङो लोगोसेयैनो हल्थुगाव प्राइमारियाव जेखि पार्टिनि जेखि एक्टिभिटिस जेखि हाबाफारि जाया मानो बिथाङाबो बाहागो लाफागोन आरो बिथांमोनखौ माब्लाबा समाव जोङो लोगो नुबाय थागोन आरो मिडियानि गेजेरजोंबो नोंथांमोना नुनो हागोन। बेखिनिखौनो आङो बुंनानै दोनथ'नाय जाहैबाय।